Everyone, welcome back to another vlog. Hope you all are doing well. आं दुगैखांबाय लोगोफोर दिनै एसे थाबनो दुगैबाय आरो बा खामानिफोरखौ न'आवसो हुगारनानै आरो दा दिल्लीयावथ' एकदम थान्दा फैबायनो आरो दै गुदुं खालामनानै दुगैनाय स्टार्ट खालामदों आरो कर'ना जानायनिफ्रायनो आरो अब्लानिफ्रायनो थान्दा स्टार्ट जादोंना बे कर'ना जेब्ला क्वारेन्टाइनाव दंमोन जों अब्लानिफ्रायनो दै गुदुं खालामनानै दुगैनाय खालामदों आरो ओंखायनो दा जुदि थान्दा दैया जुदि दुगैबाथाय ओरैबायदि होख्रावनांगोन ना नोङो दुगैबाय थानायाव जि थान्दा आयु ओंखायनो आं न'आव फुगारबाय जोहोलाव अफिस दंना अफिसाव थांबाय ओमफ्राय जोंहा बै दाख्लै आरो जों जे सिपिआव थांदोंमोन ना नोंथांमोना भ्लगखौ नुबाय जानो हागौ बे सिपिआव थांखालिनो आरो बिखालिनो लोगोफ्रा फैदोंमोन जोंनि न'आव बिसोरखौ अमा जाहोबाय दाउ जाहोबाय सिपिनिफ्राय जों लाबोदोंमोन ना बेखौ बेयाव आलायना दोनदों आरो जोंना गोजां बोथोर फैबाय ना गोजां बोथोर फैनायखाय बे कारपेट खैबोना होबाय आरो नङाबा कारपेट खोबना होआबाथाय बिराद गुसु गुसु जायोना बेहाय गानो आरो गोबाव माने साननि माने जेब्लानिफ्राय बे बुस्थुखौ बायदों आरो अब्लानिफ्राय दासिम सानसेबो साफा खालामाखैमोन आरो आफ्टार 3 years बेखौ साफा खालामबाय बेनि रेक सुरेकखौ साफा खालामबाय बेनि जे कभार दङना बे सुरेकनि कभार बेखौ सुना होदों आरो सुनानै बे बायजोआव लामना होदों लामबाथाय बे रानगोन रानबाथाय एसे खोबना दोनगोन आरो नङाबा बिदि डाइरेक्ट बिदि नुबाथाय गाज्रि नुयोना बोरैबा ओंखायनो बे कभारा थाबा मोजां आरो सेन्देलफ्रावबो हाद्रिबाला हाबनो हाया ओंखायनो आरो लोगोफोर दाख्लै जे अमा लाबोदोंमोन ना बे माने जिखालि जों सिपिआव थांदोंमोन नोंथाङाथ' नुदोंनो ना जोङो 3 किल'सो लादोंमोन दाख्लैथ' लोगोफोरखौ संना जाहोबाय बिखालि आरो जेबो खालामाखैमोन आरो दिनै दायनै अमानि बिगुरा एसे गोरा गोरा ना बेखौ हानानै एबार आं बारा गोरा बायदि मोन्दों आरो बेखौ बिगुरखौ सानैखौ ओंखायनो आं बेखौ हानानै गारहरसिगोन आरो ओमफ्राय बेखौ बिदि दा बेखौ एसे एवख्रबनानै फ्रिजाव सोना दोनसिगोन आरो दाथ' ओरैबाबो जों लाबोबाथाय 3 किल' 4 किल' लाबोयो आरो नङाबा आरो सोर थांबाय थानो जानो लुगैबाबो थांनो हायाना ओंखायनो जमानो लाबोखायो सानै मानसि नालाय एसे थांखायोनो आरो दा ओंखायनो बेखौ फिसा फिसा हानानै आङो बेखौ एवख्रबनानै दोनसिगोन आरो नै बे गोरा दंना बेनि बे मेजेमनि सानि बिगुरा बेखौ बिदि हानानै ओमफ्राय आं अमाफोरखौ माने बारा एकदम गिदिर जाबाथाय आरो एसे बोरैबा मोनो आरो जानो मोजां मोना आरो ओंखायनो आं सब फिसा फिसा खालामो आं आगोलाव न'आव थानायावबो आरो नोंथांमोना साननाङा जे आं बेहाय रावबो गैयिनि थाखाय बिदि बेदरफोरखौ बे हायो बा गोदायो होननानै आरो खिन्थु आं न'आव थानायावबो आरो आं अमा बेदरफोरखौ लाबोनानै बाजारनिफ्राय लाबोबाथाय आरो बिदि जे हाना होयोमोन आरो संनायनि सिगां साफा खालामनांगौ ना बेफोरखौ आं खालामना होयोमोन आरो ओरैनो लोगोफोर आं बेदरखौ मा खालामगासिनो एवख्रबनानै दोनसिगोन आरो एसे हालदै होनानै बेखौ बिदि आरो 5 मिनिटसो बिदि एवख्रबनोसै ओमफ्राय बिनि उनाव दोनसै आरो मोजाङै थान्दा जाबाथाय बेहाय थोरसियाव सुनानै खोबनानै दोनसिगोन आरो फ्रिजाव आरो नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामगोन आरो दिनैनि लान्चआव मा जागोन मोनसे माने मा दङ मा होनगोन बेखौ मोनसे माने सासपेन्स दङ लोगोफोर दिनै आं लान्चआव मा जागोन दा जेब्ला टाइम फैगोन ना लान्च जानायनि अब्ला आं नोंथांमोनखौ देखायगोन आरो अब्ला नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायबासो गम मोनगोन आरो दिनैनि लान्चनि सासपेन्सआ मा बेनि लोगोफोर बेनो बेदरखौ एवख्रबबाय दा दोनहैनोसै आरो दा गुसु जाबायना बेनि एक्सट्रा जे थाव ओंखारदोंमोन बे थावखौ गारहरबाय दा बेखौ खोबनोसै लोगोफोर नोंथांमोनखौ जे आं बुंदोंमोन ना आंनि दिनैनि लान्चनि सासपेन्सआ मा लान्चआव दिनै एसे गुबुन रोखोमनि जागोन आरो दा बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै आरो लोगोफोर दानिया नायदो मा जागोन दिनै लान्चआव आरो नै बिथिं दङ स्प्राउट्स आरो नारेंखल हानानै लादों आरो बिथिं एप्पोल दङ नुबायना लोगोफोर बेनो आरो दिनैनि लान्चआ दिनै ओंखाम जाया आरो बेखौनो जानानै थासिगोन आरो लोगोफ्रा फैनायाव आरो एकदम हरनि बिराद 1टा 2टा बेबायदियावसो ओंखाम जानाय जादों ना अब्ला आरो बांसिन बेबायदि एकदम टाइमाव जाबाय ओरैबाबो फेट्स जमा जानानै थायोना ओंखायनो सानदों आरो जोहोलावजों आंजों रायज्लायनानै बिहाबो मोदोमा एसे देरबाय बे साननैसो बे क्वारेन्टाइनाव थायै आरो बारा जाबाय ओंखायनो सानदों जों जेसेबां हानायमानि आरो उइकेन्डआवथ' जेनेबा जाखानांगोन जिखालि बिहा अफिस गैया बिखालिथ' जोङो जागोन ओंखाम मोजाङै संनानै जाखानांगोन होनबा जिखालि अफिस थायो आरो बेबो बुंदों बिदिनो जागोन बिदि होननानै आरो बेखौबो फुङावनो आं सिखारनानै नारेंखल ओमफ्राय बे मुंनि जि स्प्राउट बेखौ टिफिनाव होदों ओमफ्राय एप्पोल होदों आरो बेखौनो जागोन आरो आं नैबेहाय ना स्प्राउटआव बानलुबो हाना लादों
टेस्टि नोंथांमोनाथ' मिथियोना जों बिराद बानलु जानो हायो होननानै आरो बानलु मोनजाबासो जानाय बायदि मोनो आरो आपेला मोजां गोदै पुरा जेसेबां हायो आरो साननैसो इदि माने जानानै नायनोसै होनना सानदों आरो माने बिनि उनाव उइकेन्ड फैबाथ' एरैबाबा जाखानांगोन आरो सानफ्रोमबो इदि जायालासेनोथ' थानो हानाय नङाना जों एरैबाबो ओंखाम जानानै थानाय मानसि ना ओंखायनो जेनेबा हरावथ' जेनेबा आवगायनिफ्रायनो जाखायामोन आङो सानावबो आरो साननैसो आरो बे नारेंखल ओमफ्राय फ्रुइट्स डाइटआव थांनो सानदों आरो माने रिजाल्टआ माबायदि फैयो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो अब्ला गावखौबो मोजां नाङो पातला मोनो आरो मोदोमखौ बेलेगा मोजां नुनाय गाज्रि नुनाय बेहाय जेबो मेटार खालामा बाट गावनिनो फिजिकनि गावनिनो हेल्थनि थाखाय मोजां आरो एसे खमायनो हाबाथाय आरो दा लोगोफोर बेनोसै दिनैनि भ्लगा आरो बारा गोलाव खालामा दिनैनि थाखाय एसेनोसै लोगोफोर नोंथांमोनखौ लोगो मोनगोन माने उननि भ्लगाव आरो बाय बाय